हाय खुलुमबाय आङो महेन्द्र एडुटेनर आरो मोटिवेशन स्पिकार फैजों माइकेल जैक्सननि देरहासार जानो हानाय खान्थिफोरनि बागै सावरायनो बिथाङा मेथाइ रोजाबगिरि सुजुगिरि दिहुनगिरि मोसागिरि आरो फावगिरि बिथांखौ पपनि किं होनना मोनथियो दैट मीन्स पप मिउजिकनि राजा होनना मोनथियो बिथांनि 1982 मायथाइयाव फोसावजानाय थ्रिलार एलबामा अरायसमनि साबसिन एलबाम होनना मोनथिजायो दानिया फै बिथांनि जि नेमखान्थि बेखौ सावरायनि बिथाङा गिबियाव होनदों गावखौ थारै नाय एबा सिनाय मोनथि सोर गाव मा नागिरदों गाव माखौ मोजां मोनो माबायदि खालामनो गाव एक्चुअली मा नागिरदों बेखौ हमदांनो होदों बिथाङा आरो बेबायदिनो आवगायलांनो होदों दा बिथाङा मिउजिकआव गावखौ नागिरना मोनदों आरो बेबायदि सिनायदों दे बिथाङा गावखौ मिउजिकआव मोजां खालामनो हागोन बेबायदि सिनायदों आरो बेबायदिनो आवगायलांदों आरो नैथियाव बुंदों बिथाङा थांखिला जिहेतु मिउजिकआव बिथाङा पप मिउजिकखौ गावनि सोरजिहोनो थाखाय पप मिउजिक दिहुननो थाखाय बिथाङा थांखि लादों आरो बेखौ बेसेबां गुवार गोजौसिम लांनो हायो बेबायदि थांखिजों आवगायलांदों बिथाङा बिथांनि थांखिया पप मिउजिकआव गावखौ होसोमनाय जोंबो गावनि जि थांखि बेखौ लानांगौ आरो बेयाव आवगायलांनांगौ 3 नाम्बाराव बिथाङा गोदान सोरजिग्रा जा बिथाङा पप मिउजिकखौ सोरजिदों एक्चुअली आरो बेवहाय बिथाङा डेन्सफोराव जेरै मुनवाक बेबायदि डेन्सफोरखौ बिथाङा बुहुमाव सोरजिना गालांदों दिहुनना गालांदों आरो जोबोर मुंदांखा खालामना गालांदों पप मिउजिकखौ बेबायदिनो जोंबो ओरैबायदि मोनसे थांखि ला जाय थांखियो बेयाव गोदानथि महर होनो हायो आरो गुबुनफोरनिख्रुइ इउनिक जायो बेबायदि थांखि लायोबा जों जिउआव मोनथिजानाय मुंदांखा आरो साक्सेस जाहैनो हागोन ब्रैथियाव होनदों बिथाङा साननोल' नाङा हमदां दा जोंनिया बांसिनानो सानोल' ओरै खालामगोन र' ओरै मावगोन र' सानसेबाबो खालामगोन र' बेबायदिल' सानना थायो हमदाङा आरो मावा बेबायदिबा साक्सेस जानाय नङा थांखिखौ लाना बेखौ हमदां आरो मावलां साननोल' नाङा अब्लानो साक्सेस जाहैगोन जुदि मावलाङो बाथियाव होनदो गावखौ फोथाय जि थांखि लादो बेयाव साक्सेस जागोनखौ फोथायना लानांगौ गावखौ फोथाय जाय मानसिया गावखौनो फोथाया बिथांखौ आरो मा होनो गाव जुदि गावनि सायाव फोथायनाय गैयाथ' बुंनो गोनां जेबो गैला बेयाव गावनि जिउआ गावनि सायावनो अब्ला गावखौ फोथायनानै मावलां साक्सेस जाहैखागोन बेबायदिनो सोद्रोम जानो होदों माहि जानो होदों मोनसे गोहोम होलांनो हायो बेबायदि खामानि मावलां माहियै थानानै 7 नाम्बाराव होनदो मिउजिकखौ गावनो गाव ओंखारहो दैट मिन्स बिथाङा पप मिउजिकआव ओरैबायदि इनभल्भ जादों दे बिथांनि पप मिउजिकआ बिथांनि जि मेथाइ खननाय मेथाइ रोजाबनाय मेथाइ लिरनाय मेथाइआव मिउजिक होनाय बिथांनि फाव बेफोरो गावनो गाव गोसो सिंनिफ्राय ओंखारबोयो जाय बेसादखौ साबसिनै गोसो होना मावो आरो मोजां मोनो मावनो बेनियाव गोसो सिंनिफ्राय फ्राय ओंखारनो नागिरो आरो प्रेक्टिस खालामबाय थायोबा अट'मेटिक फैग्रा जायो बिथाङा मिउजिकआव दङमोन नालाय मिउजिकखौ गोसो सिंनिफ्राय गावनो गाव ओंखारहोनो हादोंमोन बिथाङा बा जोंबो गावनि थांखियाव जि मावनो थांदों बेयाव गावनो गाव ओंखारहोनो हागोन 9थियाव होदों बिथाङा गावनि गोसो गोरबोआव मा दङ बेखौ महर हो बेनो बिथांनि गोसो गोरबोआव पपआनो दङमोन पप मिउजिकआ अब्ला बेखौ माबायदि महर होनो बेखौ अरायसम सानो अरायसम डेभेलप खालामनो नाजायो बेबायदिनो बिथाङा डेभेलप जायो अब्ला जोंनि गोसो गोरबोआवबो जि दं जि हास्थायो जि खालामनो लुबैयो बेखौ जुदि जों गोसो होथाबनानै मोनसे महर होयो अब्ला बे साबसिन आरो साक्सेस जाहैगोन जोंबो बेबायदि खालामनांगोन जा मावनो सोरबा बेफार मावोबा बेखौ गोसो होथाबना माव माबायदि लांबा बे साबसिन आरो बेस्ट वर्ल्डआव बेस्ट जाहैनाय बेबायदि खालामलांबा साक्सेस जाहैगोन बेबायदि 9थियाव होनदो मावनो गोसो जानाय जा थांखिखौ लानानै बेनि सायाव जुदि मोजां मोननाय दङ बेखौ मावफुंलांबाय थानो हानाय जाया आरो गेजेराव बानानै गारनाय
दोननाय जानाय नङा नामा बेबायदि कनफिउज जानो मोननाय नङा मावनो गोसो जा बेखौ एक्चुअलि मावनो मोजां मोनोबा बेखौ गोसो जालांखागोन मावबाय थानोबा बेखौ प्रेक्टिस खालाम आरो बानो मोननाय नङाबा बिथाङाबो बेबायदि पप मिउजिकखौ वर्ल्डनि टप मिउजिक हिसाबै दिन्थिनो थाखाय गोसो जादोंमोन आरो गोसोखौ जाहोदोंमोन बिथाङा आरो बेबायदिनो वर्ल्डआव मोनथिजानाय टप मिउजिक बानायदों बिथाङा बेबायदिनो जिथियावनो गावनि खामानियाव गावखौ बावसोम गावनि गासैखौबो बावसोम होनदों बिथाङा गावनि खामानियाव गावनि गासैखौबो बावसोम गावखौ होसोम आरो माबा मोनसे थांखि लायोबा बेयाव जुदि जिउयै माहामै गोसो होसोमनानै मावो अब्लाथ' बे साक्सेस जाखागोन बेनिखायनो बिथाङा होनदों गावबो बेबायदि मिउजिकआवनो गोसो होथाबनानै साक्सेस जाहैदों बा सेम जोंबो जोंनि थांखियाव जाखौ मावनो थांदों बेयाव जुदि गोसो होथाबना मावो गावखौ कमप्लिट होसोमना एबा बावसोमना मावो अब्ला बेथ' साक्सेसनि लामायाव फैखागोन बेनिखायनो बिथाङा बे बेसेबाबा मोजां एडभाइसखौ होलांदों एबा जोंबो बेखौ लानांगौ आरो बिथांमोननि नेमखान्थिखौ गावनि जिउआव नांगौ नेमखान्थिखौ बाहायगोन आसाजों नोंथांखौ रोजा रोजा खुलुमनाय थाबाय लोगोसे साबस्क्राइब बेल आइकन कमेन्ट शेयार डिसलाइक एन्ड लाइक आरो इउटिउब चेनेलखौ भिजिट खालामनो थाखाय खुलुमनाय थाबाय गोजोन्थों।